मर्निं लोगोफोर मागो दमासिनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बयनिसिमबो बावहरग्रोबाय लोगोफोर। जा खुया खुदों खोमसि दखानाव थांबाय थानोसै जोङो। खोमसिबाबो बेखौ स्रां जानायखौ नेबाय थानांगौबा बेला जागोन नै 6:30 बाजियालागै बेफोरबायदि खोमसि दे। गेटआबो ताला बन्दसो नामा जोंनालाय? खुया खुनायखाय मालिकआ ताला मारिना दोनो नै। खोमसिना जोंखौ थांथ'आ होनना भाबिदों खोमा। 6:30 जाबाय, 7 जासिगोनानो। मालिकखौ लेंना लायनि र'। ट्रेन फैबाय दं। गुसु गुसु थांलायनोसै। ट्रेनखौनो नुहुराखै ओइ दासो अर फिसा र' सोर सिनायगोन बेहाय। दखान मोनफैबाय नै तालाखौ नै थान्दा थान्दा मोनफैलायबाय दखानावनो मावलायनोसै खामानि। उपाय गैया मावाबा। लोगोफोर मागोआवथ' फिथा मोनजाला बेनिखायनो लादुखौनो फिथा थाब मारिना जानोसै दा। ओंखाम जालायनोसै। अलकबि आलु मुला ना गोरान खारै संनानै जालायबाय। फान्थाव सावनाय सेफ्लेनाय जों जा गोथाव जाखादों। ओंखाम गुदुं ओंख्रि गुदुं खारै जाथारैखाय जि गोथाव मोनजाखायो खारै जाबाथाय। जाबाय थानोसै आं लोगोफोर। जानाय समाव रायलायबाय थानो बायो आरोना, सिरि सिरि जाबाय थानो लुगैयो। निजिनो सङो निजिनो जि गोथाव मोनजाखायो आरोना। जानायानो जानानै बुगालिया। बानलु फाग्लाया लकेल जि मोदोमखादोंमोन ना जानायाव। Ba
मागोनि नामाव बोरमा बेदर लाबलायबाय लोगोफोर जाखावलायनोसै दिनि सेरसे बेदर दे नावलथार सेरसे बेदर न'नि गोजा जानोसै रावबो गैयावनो टेस्टि जालायनोसै रायख'वा जानायखौल' मिथिथारगोलै बिदिनो asal bamar kan gak mau mama dia sama dong bagus anak panlu kan ada dia ada biasa deh moza biasa na bukan awal biasa di sini itu mulai di sini sirsi bedoran esi naulu zabai berma bedora ewagasnya angin wakirnya मागोनि दिनैनो माने जाखानोसै आरोना जोंना बेदरा जागासिनो जाबोबाय मोनबाय जोंना दा नै बेदरा साखिनायनिसै संख्रि नांगोना नाङाखै बोरमा बेदर साखिनाय मोदोमखादो र' गुदुंना जानायाखै बरिया नांखादो kasih bedor. Ami sudi ke dua orang timoi lu ya he. Kumia itu hostelan hinai, kondona. Tadi kami dah pernah napa ni. So, ya mulu orang upaya rakyat sakit ni tanggal kau itu kan. Baik kau ni. Tapi yang tu karo orang mana loh, tu karo bisa kau lagi. Nanti dia sih, kalian sih. Nanti dia bayar, kalian masih semua. Udah balik aku le makan na bisa kiman dari banaisu. Saya nak kiman dari banawa lagi. Halo. Oh deh. Ini boya bundari ni berhenti berbeza. Boya bundari ni berapa? Sebelum itu nalar. Boya bundari ni jadi, angin mana gue yang mana napa? Kan dia, itu kamai lah guna jote olio. Borian angge. Kau ibu sila mana? Kita ini Boria sih. Dua sila bawa di. Hai kakak lah bawa yang dua ya. Sungguh sih pun ada berapa gitu wala deh. Kamu sih pun ada. Lengmai ini betul kia, kamu sih jaga tak lagi. Jadi gravy itu pun. ओमफ्राय दहाय आं जानानै ओंखाम जाबाय थादोंमोन आं संनानै माने
फुङाव 10-11टा बाजियाव जादोंमोन आं ओंखाम अलकबि ओमफ्राय खारै संदों आरोना मोजां जाखादोंमोन फानलु सिफ्लेनाय जादोंमोन आं दहायो बे दङ ओंख्रिया ओमफ्राय दा बोरमा बेदर लाखौबाय 2टा बाजिबाय संनायाव आजिखालि इउटिউব বেশি আছে সব ফেসবুক বন্ধ করে হ্যাঁ বলো না তুই ওরে বল এটা যা বলে দে কোনটা দিনা হাসিরা তোমার প্রথম দে মুম্বাই বলে ডিউটি আছে এটা নাই ও রাতে ও রাতে মানে ও দিন বলে না খাইছো মো বঢ়িয়া তে বন্ধ নকৰো আমাৰ ক'ত ৰুমত নাযায় ৰাতিটো খাম তাতে बरिया जादों हिन्जाव थाखायना न'आव बरिया नांखादोंलै फंबाय बयद' हिट जादों बेदरा मांख'थ' बनाथ' बरिया हरसिगोन ओमफ्राय बानलुआ सालायाव नाङाखै आंनाव কিন্তু তাৰ মুঠি জ্বলাটো অলপ বেছি লাগছিল বুলি কিন্তু মোৰ মুঠি হৈছে বঢ়িয়া একদম টেষ্টিটো আছে একদম টেষ্টি আছে বঢ়িয়া কিন্তু মাংসৰ গোন্ধটো নহয় আছে না খায়ে নহয় কিন্তু নহয় না খাই হয় নহয় কাৰণ মই খায়ে মাংস বনাই খাই দিওঁ আমাৰ গাঁৱত পাৰিলে হাবিটো থৈ ভাল তাৰমানে বহুত আকৌ লাইন লাইন খানা দুন্দুব্ৰা ओरै बा बेलेग सिस्टेमाव आহে नोंखौ दा बोरमा खर' लायनो लोगो लाथ' पंकजआ थांगोन नामा हा दा उन्दुगोन लायना फैया घराव जाना बोले हाबले मालाय मागोनि बयहाबो न'आव थांजोबदो बेनिखायनो दिनै 6टा बाजियावनो रुमाव फैबाय आरोना जोङो मानो होनबा ओंखाम सङासै दिनैबोथ' संखायाखैनो दहाय सानावथ' आं बोरमा बेदर खिथिखादों लोगोफोर दिनैथ' आरो देवबार आरोना रबिबार ओमफ्राय आं भाबिदोंमोन मा दिनैनो दमाहि नामा गाबोन 1 तारिख नामा होनना भाबिखोमाना दंबाय दंमोन आङो दाबो बारा मोजां मिथियाखै आरोना माने गुवाहाटियाव थाबाथाय जेबो मिथिखाया आरो गामियाव थाबासो मिथियोना ओमफ्राय बावगारो इहे थाबाथाय फिथाबो गैया जेबो गैया लोगोफोर दा ओंखाम संनोसै आरोना रुमावथ' जेबो गैखाया जोंहा दखानावनो सान हर जाबाय थायो ओमफ्राय बेनिफ्रायनो गेसआव फिसायाव माइरं एसे संब्रबनोसै आरोना ओमफ्राय दहायनि आङो अलकबि खारै ओंख्रि संनाया बेयो बाङाय दं आरो बोरमा बेदराबो दरनैसो दं बेजों जानोसै लोगोफोर ना मा बुङो दुखिया जिबन बोरमा बेदरखौ लोगोफोर बाङाय लाबोदों आरोना न'नि गोजा ओमफ्राय आं दहायो माने जोङो बोराय बुरैल' सानैल' जों भिडिअ लानो होनना सानदों आरोना जानायाव ओमफ्राय लोगो खासे दंदेरोमोन ओमफ्राय बिनि थाखायनो माने लानाय जायासै आरोना माने जोंहानाव हदाय जाबाय थायो इसोर ओंखाम ओमफ्राय बयबो न'आव थांदो सोरबाबा गारि लड खालामनो थांदो बेनिफ्राय बेयो जोंनिनो बोरमा गोजानि ओमफ्राय ओंखाम नागिरफैदोंमोन आरोना ओमफ्राय ओंखाम नागिरफैनायाव जाबाय थाग्रा मानसि बोरैबा मोनबाय ओमफ्राय जोंहाथ' आरो न'नि गोजानो बोरमा बेदर लाफादोंमोन नालाय ओमफ्राय बेनो गावनि संनो आवगायबाय ओमफ्राय आंहा ओरैनो मोनजाबाय आरोना इनि संनायावनो दिनै संलायनो मोनासै आङो एसे आजादि जाबाय दा आं आरो नै फैग्रा फैग्रिनो बिसिनायाव गाखोबाय आरोना आथिं आखाइ सुनानै ओमफ्राय आं भिडिअ लाबाय लोगोफोर ओमफ्राय
ओंखाम बाङाय संनांगोन आरोना ओमफ्राय ओंखामखौ जाननानैसो उन्दुहोयो उन्दुबाथाय आरोथ' गोजाङो नालाय गोजाङो होननाथ' बयबो मिथिखायो ओमफ्राय आङो ओंखामखौ जानना होनोसै जानना होनानै उन्दुनोसै आं लोगोफोर गोदान बोसोरनि बयखौबो माग बिहुनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोफोर गाज्रि मोनाबा